Tigi merah. Mbak moनगोन दा सोर Bili-bili nङा ज' जाबाय इथिं दा थांबाय आं आइथिंथिं नाथुर स्रायाखै मोनबाय आरो नाथुर माने मोनसे खारबाय होमबा मोनसे खारबाय आइथिंथिं हांबाय नार्स मोनदां मिस्टेक लादों दा ओइ दा इखौबो मोनथामखौबो इखौबो मोनदो एसे बोखांथाबलायदो नायनो र' साम' फिसा फिसा लादों साम'खौ ओइलायनि फिसागोन जासो गुदुरां गैया आनैनियाव नायनो र' मा फायदों आंनिया नायनो 그래로 심어는 와 뒤주 언제 그냥 한국 이쁘라 뭐야 이거 makan mana ke elesi sini mendang elesi jangan harus dah mai kaki tino yang sebaik bagus tuh खांख्राइ बर' नोंथाङा दुगैनानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों इसा बोसोरनि उनाव दिनै उन्दै समखौ गोसोआव खांदों ओइ सिगाङाव इयाव गेलेनायखौ गोसोआव दंना गैयालै ओइयाव माबा मा होनगोन खालि माबा ओइथिं बै दैसाखौ ओइथिं हरनाया बै हरनाय टाइमावलै बिराद दुगैफायोमोन नङा दैखौ थौजाग्राया जाब्रा मोनबाय हाग्रा गुदुं जा मेंजोब्बाय नायनो नै आंनियाव साम' गोनजासो नुस्राया इयाव ना मोनगोन नामा पानि कल दङ नै बावगोमायो आं गावखौ